पार्टीखौ जुदि दोनोब्ला बिथाङा इउपिपिएलआव दं आं बिपिएफआव दङ पार्टीखौ जुदि दोनोब्ला बेबो 12 जनल' देरहादों खिन्थु जों 12 जन देरहानायनि खुलुमबाय फिन खनसेबाव आंनि हेल'एसबि ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय कास्टम बसुमतारी बेनिफ्राय जोंहा नैबाव दङ राजु नार्जारी बिथां आरो लोगोसेयैनो मानगोनां इएम राकेश ब्रह्म सार बिथांमोना माखासे बिबुंथि होलांदोंमोन थांनाय समफोराव गोबाङानो नुबाय जानांगौ आरो गोबाङानो नुवाखै अब्लाबो आङो फिन खनसेबाव बिसोरनि बुंलांनाय माखासे बिबुंथिखौ नोंथांमोननि गेजेराव फिन लाबोफिननो सानदों बेनिफ्राय बेदर गोसोम होननानै बुंदोंमोन नैबे जोंहा मानगोनां इएम सार आरो बेनि फिनखौ जोंहा कास्टम बसुमतारी आदाया थारैनो जोबोद गोख्रोङै बिथांनि फिननायखौ होदों मोजाङैनो जावदों बिथाङा जेरै बेदर गोसोम होननानै जावदोंमोन थिग बेबायदिनो मानगोनां कास्टम बसुमतारी बिथाङा मोजाङैनो बिथांखौ फिनजाथाय होदों बेनिफ्राय 17 बोसोरनि समाव बिटिआरआव माब्लाबो बिपिएफ सरकारा रायजो राजानि जौगाथायनि थाखाय खामानि मावाखैमोन आरो मा जौगाथाय खामानि मावदों नोंथाङा दिनै इलेक्शन इस्यु फैबाय इलेक्शनाव देखाबाय जाबा नोंथाङा मा खामानि मावदों देखायोब्ला दा बिथांमोना दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जिरायनानै बिथांमोना प्रेस मिट होबाय बे सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय आरो फैदो गुवाहाटीयाव मोननै बड'लेण्ड भवन दङ बे मोननै बड'लेण्ड भवनाव बिथांमोना जिरायनानै प्रेस मिट होबाय थायो बे बड'लेण्ड भवनखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय बेनिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस मोननै दङ बे मोननैखौबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय सिलिगुरियाव बेबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बे हाग्रामा महिलारि बानायनाय आरो थांनाय बोसोर इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफोरा थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों कलकातायाव बैसागु खुंहैदों दा बेखौ जों बिथांमोनहा बे कलकातानि बड'लेण्ड भवनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय दा बे 17 बोसोराव आं जास्ट बिदिन्थि हिसाबै बड'लेण्ड इउनिभार्सिटि सिआइटि इन्जिनियारिं कलेज सेक्रेटारियेट गुवाहाटीनि बड'लेण्ड भवन दिल्लीनि बड'लेण्ड भवन सिलिगुरिनि बड'लेण्ड भवन आरो माबायावबो चेन्नाइआवबो सोलिगासिनो दङ कलकाता बेबायदि आं 17था आं बिदिन्थि होबाय दा मानाव गेदेर इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बे 5 बोसोराव मोनबा एग्जाम्पल होलाय खामानि मावनायनि मोनबा एग्जाम्पल हो व्यक्तिगत नांलायनायाव आं मालाबाबो रावखौबो हाबनो थाङा व्यक्तिगत नांलायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना मोजां लामा मोननाय नङा ओंखायनो नाथाय जोङो खामानि मावनायनिसो फरायसाफोरा सोरजोंबा बुलायनो नाङा फरायसाफोरा फरायनायनि बादायलायनो नांगौ दिनै जों इउपिपिएलजों बिपिएफजों जोङो खामानि मावलायनायनि बादायलायनोसो नांगौ सोर बांसिन डेभेलपमेन्ट मावनो हायो दा इउपिपिएलआ बुंदों बिथांमोननि इलेक्शन मेनिफेस्ट'आव दं आंहा दाबो गोसोआव दङ जे बिटिसि ओनसोलाव साफ्रोमबो फरायनाय कलेजाव फरायनाय आरो एमए ग्रेजुवेसन खालामबाय थानाय आरो मास्टार डिग्री खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होनो नागिरदोंमोन दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बै फरायसाफ्रा मोनदों नामा सों नङा होमबा आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मास मिडियाफोरनि थाखाय मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हायाखै दा जों जेला कुइसन सोङो इउपिपिएलआ जेला प्रमिस होनाय माखासे खोथाफोरखौ बिसायख'थि समाव जि प्रमिस होदोंमोन बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै बेदर गेसाव जानो मोजां मोननाय आं बे मिनिंखौनो हमनो हायाखै बिथाङा मा मिनिंजों बुंनो थांदों नाथाय बर' हारि हिसाबै बेदरखौ आंबो सबबो जायो आफायाबो जायो आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि आंखौ बिथाङा बुंबावदों जे बे बिटिसिनि नङा होननानै आंनि आफाया क'क्राझारनि आइया बाक्सानि आंनि आमाइ सानैया दाबो बाक्सायाव दङ आफाया क'क्राझारनि नाथाय माखासे जाहोननि थाखाय जों आपार आसामावनो देरनाय बिदि होननानै दिनै आपार आसाम बिटिसिनि बाहेरानि आरो सिंनि बे बाथ्रा नङा दा ओंखायनो बिथांमोना जि बुंबाय थाथों नाथाय जोंना क्लियारलि हारिनि थाखाय खामानि मावनाय आरो नोंथांमोननि चेनेलजों आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आं दाखालिसो आपार आसामनिफ्राय फैदों धेमाजि सिमेन्ट सापरि आरो गहपुर आं बिनिफ्राय दाखालिसो फैदों बिथांमोना रिलिफ मेटेरियल्स मोनाखै 22आवबो मोनाखै आरो देग्लाय टेस्ट बोसोरथाम जाबाय जि समनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ जायाखै बिनिफ्रायनो बै ओनसोलाव जाय बिटिसिनि बाहेरा बर' रायजो राजाया
दैबानानि थाखाय सोरहाबा न'आ गैला सोरहाबा हा गैला सोरहाबा आबाद गैला फरायसाफोरा फरायनो थाखाय दिगदार जाबाय बिथांमोना जोबोद खस्थ' जानानै दं दा दिनै बेफोरबायदि खोथाखौ सोङोब्ला बिथांमोनखौ पार्सनेल एटाक खालामनाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरो ना राजु नार्जारी बिथाङा 17 बोसोरनि खोथाखौ फिन खनसेबाव आरो बुंबावदों बेनिफ्राय दा सोरनि खुगायाव 17 बोसोरा खनले खनले फैदों बा सोरखौबा रायनानै सोरनिबा क्रेडिट लानो नागिरनायखौ जों दा थारैनो नुनो मोनगासिनो दङ बेनिफ्राय हाग्रामा महिलारी सारनि फैसाया जोब्बाय होनना बुंदों ओके स' मानगोनां EM रनजित बसुमतारी सार आरो बेनि फिनजाथायखौ होदों कास्टम बसुमतारी आरो स' बेखौ आङो बारा बुंनो गोनां गैला रोखा रोखानो जों थारैनो मोनथिखाबाय थांनाय 17 बोसोराव मा जादों मा जायाखै स' बेखौ आङो बुंनो गोनां गैला आरो मोजाङैनो गोख्रोङैनो बिथाङा अलरेडि फोरमायखाबाय गहपुरनि बर्तमाननि थासारि बा आपार आसामनि जाफोर बर' माहारि दङ बिथांमोननि थासारिया बोरै बेनिफ्राय मा जाबोदोंमोन गोदो मा जाबोआखैमोन स' बेफोरनि बागै रोखा रोखा बिथाङा फोरमायना होखाबाय आं माखासे बेनिनो क्लिप्सफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिखाबाय स' दानिया आङो राजु नार्जारी बिथांनि एसे फंनैसो बुंनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय बारा गोबाव भिडिअ जाया दिनै ससेल' स' 17था आरो 12थायाव जोबोद डिफारेन्स दङ सार नोंथां बेनिफ्राय नोंथाङा आरो बुंबावदों 12था UPPLआ फैसा थाखा गैयालासेनो देरहादों थारैनो मोजां बाथ्रा नाथाय जोङो इलेक्सन समाव माबायदि सिनारि नुदोंमोन जों थारैनो बुजिखायो बेनिफ्राय फैबाय थानाय समाव थारैनो हाग्रामा सारनाव जोबोद रांनि आंखाल जागोन बा जागासिनो दंखायो बेवहाय जेबो बुंनो गोनां खोथा गैया नाथाय बेवहाय खोथाया फैदों मा दिनैनि समाव आं थांनाय भिडिअफोरावबो होनदोंमोन गोरिब गुन्द्रानि बाथ्रा बुंदों नङा होमबा गोरिब गुन्द्रा स' बिथांमोना थारमाने मा रायजो राजाया बेखौ मोजाङै खोनासंनानै ला भटनि मोन्थायखौ जेब्ला जों मोनो अब्ला जोङो भटखौ ओरैनो मिनिंलेस खालामनो नाङा जोङो थारैनो मोजां बाथ्रा जोंनि थासारिखौ नायबिजिरनानैसो जोङो माखासे जोंनि भेलुएबल मोनसे भटखौ जोङो थिग जायगायाव थुनांगौ बेनिफ्राय बेबायदि थाखा फैसानि खोथा बिथाङा बुंनायलाय थारैनो इलेक्सननि समाव जों गोबां बेबायदिनो थाखा फैसानि खोथाखौ जों नुनो मोनो नाथाय बेवहाय थाखा फैसाजों जुदि नोंथाङा दिनै सरकारखौ बिजिरनो नागिरोब्ला बे थारैनो जोबोद गोरोन्थि जागोन न्याय जानाय नङा जेब्लाबो जोंनि गेजेराव दावराव दावसिया सोमजिबाय थागोन आरो माब्लाबाबो जोंनि जेंनाफोरा सुस्रांजानाय नङा आरो बेवहाय सोरबा थाखा गोनां थाखा गैयैनि बाथ्रा फैयाखै जोङो रायजो राजाफोरा सांग्रां जानांगोन बे खेथ्रआव जोङो थारैनो जोङो जोंनि बिजाथिफोरखौहाय फैसाजों बायजानानै देरहाहोनायखौ लुबैयो ना फैसा गैयालासिनो सैथो खामानि मावनाय थार खामानि मावनायखौ नायनानै जों बिजिरगोन स' बियो नोंथांमोननि आखायावसो बा जोंनि रायजो राजाफोरनि आखायावसो बिथांमोना जानाखि इलेक्सन मेनिफेस्ट'आव जिबायदि लब प्रम'सन होयो राजु नार्जारी मानगोनां बिथांनि बुंनाय रावा थारैनो मिनिथावनाबो बेनिफ्राय जुक्ति गैयै बाथ्रा बुंदों बिथाङा थाखा फैसाजोंल' थारमाने जोङो इलेक्सनखौ देरहानाय बा जेननायखौ जोङो दिनैनि समाव बिजिरनो हायो नामा स' थारैनो जानांगौ माखासे जोंनिनो रायजो राजानि गेजेराव गोबां बेबायदिनो माखासे थाखा फैसानि लबाव थार बिजिरनायखौ नुनो लुबैया बा लाबोनो लुबैया बेबायदिनो थाइसे थाइनै गरसे गरनैनि थाखाखौ लब खालामनानै गावनि बेसेन गोसा भटखौहाय ओंथि गैयै बायदि थारमाने जानला मेनला डिसिसन लानानै भटखौ होनायखौ नुयो स' थारैनो जोङो फैबाय थानाय समफोराव जोङो निजेनो बुजिलायनांगोन सोर मोजां मावदों सोर मोजां मावाखै स' बेनि गेजेरजों जोङो जोंनि बिजाथिफोरखौ सायख'हरनांगोन स' बियो रायजो राजाफोरनि आखायावसो जिमानखि सोरबा थाखा गोनां जा बा थाखा गैयि जा बेवहाय जोङो मेनलि माखौ फकास खालामनांगौ होनना बुङोब्ला जोंनि बर्तमाननि सिटुएसन बा जाफुबाय थानाय जि थासारि बेफोरखौ नोजोर होनानै बेसेबां खामानि आवगायदों बेसेबां खामानि आवगायाखै सोर थार मावदों सोर मावाखै बेफोरखौ नायबिजिरनानैसो जोङो जोंनि बेसेन गोसा बे भट मोनसेखौहाय जोङो गावनि आइडिया बायदियै होनांगौ अब्लासो जोङो फैबाय थानाय समफोराव मोनसे मोजां सरकार आरो
गोहोखौ मोननो हाफिनगोन। स' बेनिखायनो बेवहाय आं बुंनो सानदों सोरबा थाखा गोनांलाय सोरबा थाखा गैयैलाय स' बेबायदि जानाङा। थाखा थानाय थायैजों खोथा फैया। जुदि सोरबा बेक्तिया थारैनो मोनसे मोजां सिन्था सरसा खालामनानै जुदि पलिटिक्सआव ओंखारदोंब्ला बेवहाय जोङो थाखानि खोथा फैया। बेवहाय बुंनांगोन जे राजु दैमारि बिथाङा दासिमहालागै बिजेपि सरकारखौ बेकबनाव दोननानैहाय जोबोद माने गोरा फिल खालामनाय बायदिखौ नुनो मोनदों। नाथाय बै बिजेपि दोलोआनो दिनै जोंनि बिटिसि हालामखौ थारैनो जोबोद माने बायदिसिना खैसार बाहायनानै जोंनि गेजेराव गुलाय गुजायखौ लाबोदों आरो जोंनि थासारिखौ बै समनिफ्रायनो जेब्लानिफ्राय जोंनि बर' हालामावहाय बेबायदि गावजों गावनो माने बिदि मोननै रिजनेल पार्टि जालायो अब्लानिफ्राय जोङो बेबायदि बांद्राय जोंनि गेजेराव दागाबाजि जानायखौ जों नुनो मोनदों। स' बेफोरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेफोरखौ सानहरोबा 17 बोसोर सिगां खोथाखौ 17 बोसोराव जि सोलिदोंमोन बेखौ सानोब्ला थारैनो जोङो नायनो बायाबाबो जोंनि गेजेराव मोनसेल'मोन नालाय, बेनिखायनो जोङो बर' हिसाबै जोङो एसे गोख्रों जानायखौ जों नुनो मोनदोंमोन। दानि समावहाय जों निजेनो न'खरावनो बा बिदा फंबायनि गेजेरावनो खावनै जानायखौ जों नुनो मोनदों। स' बेयो जोंनि मोनसे दुरबलथा जानानै फैदों। स' बेवहाय माखासे थार्ड पार्टिसफोरा जिहेतु आं माखासे भिडिअसफोर बुंबाय थादोंमोन, स' बिथांमोना बे सुजुगखौ लादों बा बेनि एडभान्टेजखौ लानानैहाय जोंखौनो जोंनि गेजेरावनो दावराव दावसि खालामहोबाय थानो खाबु मोनदों। मानोना दानि बर्थमान जोंनि दैदेनगिरिफोरा किसुमान खोथाखौ जेहेतु ससियेलि बुंजाया बेफोरखौबो खुलायै बुंफ्रुना होयो। बेनिफ्राय दानि जुगाव बर्थमाननि समावहाय जोंनि रावखौबो सोरबा बुजियै गैला, गोबाङानो बुजियो। स' बेनि थाखायनो जोङो जोंनि रावाव रायज्लायब्लाबो बिथांमोना बुजि मोनखायो। स' बेनिखायनो किसुमान पार्सनेल सिक्रेट बाथ्राफोरखौहाय सिक्रेटैनो लाखिनांगौ, अब्लाना मोजां जायो। स' बेवहाय गुबुना माने जोंनि फारसे नोजोर थाबाय थायो जेब्लाबो, आरो बेवहाय बिसोरो गोबां खोथाफोरखौ बुजिनानै लानो खाबु मोनो। बेबायदि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जागासिनो दङ। बेनिफ्राय आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव बयबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि गोसो गोरबोनिफ्राय आरो मेगनजों नुनाय खोमाजों खोनानाय बायदियै जिबायदि बर्थमान सोलिगासिनो दङ बेफोरखौ नोजोर होलायनानै मोजाङैनो मोजां गावबा गाव बिजाथिफोरखौ सायख'हरो। जोबथारनायाव ओमफ्राय राकेश ब्रह्म मानगोनां सारनि खोथा फंसे बुंनो सानदों। बेदर गोसोम माने मा? बेखौ थारैनो आंबो बुजि मोनाखै। बेदर गोसोमनि ओंथिया मा? नाथाय बेवहाय कास्टम बसुमतारी आदाया गुरैयैनो बिथांखौ आदा गेदेर बायदि होननानैहाय बिथांनि बिबुंथिनि फिननायखौहाय जोबोद मोजाङै होलांबाय आरो जोबोद मोजाङै फोरमायलांबाय माखासे खोथाफोरखौहाय। जायनाखि बिथांमोना बुजि मोनाखै बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोजां। बिथांमोना मोजाङैनो खोनासंना ला। आंनिफ्राय नङा, नैबे कास्टम बसुमतारी आदा जि बुंदों बेनिफ्रायनो। ओंखायनो आङो आंनि फारसे जेबो बुंनो सानाखै, मानोना बिथाङानो रोखा रोखा फोरमायजोबखाबाय। स' बेसेनोसै, आरो गोबां खौरां दंबावोमोन, बेखौ आङो नैबे नेक्स्ट भिडिअ लाबोसिगोन। दिनैनि थाखाय बेखिनिसै, आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा फिन खनसेबाव आरो आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों।